प्राइस आफादा दिनै गासिबो जिल्ला नाङै बिटिआर एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय आरो बायदि बायदि दाबिखौ लानानै आसाम नाङै बे दिनै धरना हाबाफारिखौ फोजोबस्रांनाय हाबाफारिखौ लादों आरो 2020 मायथाइनि जे बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्ड जालांबाय दिनै 5 बोसोरनिबो बारा जालांबाय दिनैसिमबो माखासे दफाफोरा आद्रा जानानै दङ गुबैयै जाय दफाखौ जों लुगैदोंमोन गामि सोसननांगौ जोंनि गामि सिमा बारायनांगौ आरो बिकेडब्लिउसि जायखौ दानानै दोनदों बेहाय गामिखौ गासिखौबो नटिफाइ खालामनायनि गेजेरजों थाबैनो इलेक्सन खुंफुंनांगौ दा बिनि थाखाय दुलाराय बर' प्राइस आफादा सरकारखौ दाबि दैखांबोबाय थादों नाथाय नैबे समसिमहालागै दासिमहालागै बेखौ मावफुंजोबाखै दा बिनि थाखायनो दिनैनि समाव दा भारत सरकाराव पार्लियामेन्ट सोलिगासिनो आसामाव एसेम्ब्लि सोलिगासिनो दा बिनि थाखाय बे नैबे एसेम्ब्लि आरो नैबे पार्लियामेन्टनि गेजेरजों बे दफाफोरखौ गुबै जि दफा जोंनि बाउन्डारि बारायनाय जोंनि गामि सोसननाय जोंनि जि थाखानाय बिटिसिखौ बारायनानै गामि सोसननानै बिटिआर आबुं महर होनाय बेखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांदों आरो बेखौ जाहाथे जोंखौ बे एकर्डखौ मात्र लेखायावल' सहि होनाय बेखौ जाहाथे खालामनानै दोना दुलाराय बर' प्राइस आफादा आरो बायदि बायदि आफादा दिनै बेखौ गोबां जोंनि मुंख्लं बा जोंनि बे ओनसोलाव थासारिया जोंना मोनसे बे धरना बा बायदि हाबाफारि लानानै मुंख्लं जानो गोनां जानाय आरो बे मुंख्लंनि जाहाथे मानफोरखौ लाखिनायनि गेजेरजों जाहाथे एकर्डखौ जाहाथे मावफुङो बिनि बादैबो दिनैनि समाव बिराद दुखुनांथाव ट्राइबेल माहारिनि फरायसाफ्रा दासिमबो पस्ट मेट्रिक स्कलारशिपखौ मोननो हायाखै दा बे मानि थाखाय जादों आरो बिनि कुइसनखौ दिनै रोंगोरा नार्जारी बिथां मानगोनां जे रायजो सभानि एमपिनि कुइसनाव बिनि एन्सारा फैदों 2026-27 मायथाइसिमहालागै रिलिज जाबाय बेसेबा खौटि बे आसामनि थाखाय नाथाय जोंनि फरायसाफोरा दिनै मोनफुंनो हायाखै आसाम सरकारा मा खालामदों मानो होआखै दा बे बाथ्राखौ बे सोंथिखौ जों दैखांदों भारत सरकारनि जिखिनि फैनाय स्कलारशिप ओबिसि एससिनिया मोननो हायोबा एसटिनिया मानो मोननो हाया दा बिनि थाखायनो जोङो खावलायदों एसटिखौ जाहाथे बेबायदि नासयनानै जाहाथे दोना एसटि स्कलारशिपखौ जाहाथे थाबैनो रिलिज खालामनानै होयो बिनि थाखाय जोङो दाबि दैखांदों बेजों लोगोसे जोंहा दिनै फरेस्ट डिउलार एक्टनि गेजेरजों माखासे हा हु जोंहा ट्राइबेल माहारिफोरा बर' माहारिफोरा हानि मोन्थायखौ दिनैबो मोनफुंजोबनो हायाखै बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय खामानि मावनांगौ आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकजों लोगोसे ट्राइबेल थानाय आसामनि दाब दाब जायगायाव ट्राइबेल माहारि थानाय ओनसोलखौ जोङो प्रटेक्सन खालामनांगौ दिनै गोबां जे हाबसननाय गोबां गुबुन गुबुन माहारिफोर हाबसननाय ट्राइबेल नङै मानसिफोर हाबसननाय बे बारा जाबाय दा बेखौ जाहाथे आसाम सरकारा थाबैनो बिनिफ्राय जाहाथे लांदां खालामो बा बेखौ दिनै होखारनायनि बेबस्थाखौ खालामो आरो ट्राइबेल माहारिखौ जाहाथे रैखाथि होयो बिनि थाखाय जोङो दाबि दैखांदों आरो लोगोसे दिनै आसामाव हाई स्कुलखौ आपग्रेड खालामनाय जादों हाई सेकेन्डारिसिम गोबां स्कुलखौ नाथाय बेहाय दिनैसिमबो फोरोंगिरि थिसननाय गैया आरो बे फोरोंगिरि थिसनाब्ला बे आपग्रेडसनल' खालामनानै हाई सेकेन्डारिनि लिस्टखौल' होयोब्ला आसामाव बेसेबां हाई सेकेन्डारि दङ बे लिस्टखौल' लानानै लिस्टखौल' देखायबा जानाय नङा दिनै एसेम्ब्लियाव गोग्गानानै गारमा फुवार बाथ्रा बुंबा जानाय नङा दिनैनि जि मिनिस्टारफोर बे गारमा फुवारनानै जों ओरै मावबाय थोरै मावबाय स्कुलनिखौ जों आपग्रेड खालामबाय होननानै बुंबा जानाय नङा बेहाय फोरोंगिरि थिसननाय जायाखै आरो फोरोंगिरिया बोरै थिसनगोन बर' मिडियामा हाई सेकेन्डारिसिम सहैबाय बिनि फोरोंगिरि दिनैसिमबो थिसननाय गैया बेखौ माब्ला खालामगोन दा बे जेंनाफोरा माब्ला सुस्रांजागोन दा बिनि थाखायनो बे एसेम्ब्लिनि गेजेरजों जोङो हास्थायदों बे बाजेटआव जाहाथे बेफोर गासैबो सावरायनायनि गेजेरजों जाहाथे थाबैनो थिसनजायो आरो बिनि गेजेरजों जोङो मानगोनां गिबि मन्त्रि गाहाय मन्त्रि हादोरनि गाहाय मन्त्रि बिथांमोनखौ जोङो मेम'रेन्डाम होगोन आरो आसामनि जि गभर्नर बिथांमोननो जों मेम'रेन्डाम दैथायनायनि गेजेरजों जोंनि दाबिखौ जों दैखांगोन आरो बेबायदि जोङो थाबैनो जुदि खालामाबा बिनिफ्राय जोङो रासिन बे
आन्दलननि हाबाफारिखौ लानो गोनां जागोन।